गैथा दङ बा मोननै मोनथाम माबायाव फैनाय फैसा मोनबाय आं मा होनो सिरियाखानायाव बा मा देन्जार दाउ दं बिनियावलाय आसुरित आयौ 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 खेब नै न'आव हाबबोनानै जा दुगुआ उन्दुनानैसो दोङो नै उन्दुनानै दोङो दुगुआ खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दाख्लै आं शुटिं लानाय दिना बिराद देन्जार दाउ नुदोंमोन आरोना बेखौनो आं नोंथांमोनजों दिनैहाय दिन्थिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चेलौ नै आदा मोनानि आवहाय फैनानै आङो देन्जार बुस्थु नुबाय आरोना माने मा बुस्थु नै दोनग्राया देन्जारसो ओमफ्राय है हाबालै आं गियो र' ओमफ्राय फारेवानो जा गोदोर गोदोर भिडिअ'सो बारा गोदोर नुवाखै दै खिन्थु बा देन्जारलै बेखायनो आदाया मालाय मालदारनिफ्राय मालदार जालांगासिनो हनै नै मासाक्कालि आहा होननायनि दोङो आरो ना इयाव नै मा देखायबावनो आं दायो ओइ देन्जार आं नुवाखैमोन नै इदि फारेव गोदोरखौ नों नुखानाय गोदोनिफ्राय हो नोंलाय खालामनालाय मादि खालामो आं फारेवखौ नुफेराखैमोनलै लाबोनायनिफ्राय माबादो आरो ओइ नुफेरमाराखैमोन आं दिनैसो नुदों लाङो बहुत मानसिफोर लाङो ओइ नंमारगौ भिडिअ'नियानो न' दावराय बायदिया मोजांथार माथो बरिया देग्ला दावराय बायदि न' आं नुफेराखैमोन दिनैसो नुदों मानसि मोजां लुथुब न' किउटथार जि किउटखा आयु जि मोजां इदि नै ओमफ्राय दायो आदा नरजित मोननाव बेल' गैया आरोना बयलारबो दोङो हनै देन्जारसो ओमफ्राय दायो आङो ड्रेस चेन्जल' खालामबाय आसान खेवाखै आरोना ओंखाम जालांसै आदा मोननाव 1टा जाबाय शुटिंआ ओमफ्राय दाथ' 1:30 जाबायानो ओंखाम जानोसै फैदो वा नुबाय देन्जारसो ओइ इनिनो बिजनेस एक्सट्रा बिजनेस दं नामाखोरलाय साइड वा देन्जार दे खिन्थु मालामाल आयु जरासेयावनो 3000 खाना बियो मोसाक्कालि होननायनिया देन्जारसो वाव हेलौ ओइ मस्त दोलो नै फिसाबो दोङो वा देन्जारसो गाबनाया जि मोजां ना वा सिङावबो दङ नै देन्जारलै नुफेराखैमोन आं नुफेराखैमोन सोरबा आंखौ मिनिनो हागौ खिन्थु आं दिनैसो फार्स्ट टाइम नुदों नालाय ओमफ्राय रियेलाव बिराद साइजथार आरोना लुथुब दावराय बायसा बिदि गांआ जायो उनथिं नैलाय नुबाय देन्जारसोलै इलाय माबायदि पापा मा देन्जार दाउ दंलै बेला खेबगोन नामा हेलौ गैथा दङ बा मोननै मोनथाम माबायाव फैनाय फैसा मोनबाय आं मा होनो सिरियाखानायाव बा मा देन्जार दाउ दं बिनियावलाय आसुरित आयौ खेबनोसो फैगोन नामाब्रा ओमफ्राय बे मा खुगानिफ्राय मा ओंखारनाय हा खुगायानो इदि खर'निफ्राय होख्लु बोरैबा बारबोनानै अरबायगोन नामाब्रा होलाय माहा इयो गोरलैयाव बिदिसो बारा गिदिर नङा ओमफ्राय गिदिर जाबाथाय इदि जासिगोन आरो न' वा देन्जार नुदो दे खिन्थु इलाय बेसे दामालाय बेसे इयो बेसे आदा दामा ओइ सायावलाय माथो दोङो बे दा ओरै गाहायाव फैनाया नंगौ देन्जार दोंलै दाउ दोननोनो लुथारबाय खोमालै बिल्डिंनि न'खौ आदा इ दाउआ बेसे गोदोरा
800 थाखा केजियाव फानो 800 थाखा बेसेबां जायगायाव थांदो होमबा खै केजि थायो 15 केजिसिम जायो आरो बा मासे देन्जार मानिफ्राय लाबोसोनाय नोंलाय बेखौ मोनो हा नोंनो फैसाखौ हरनो हागोन आं नाङालै आं गियो गिदोलै दावराय बायदि जायो ओरैहाय सोरो इनिया जामारो दावराय बायसा नुदों खिन्थु र' खेबसे नायबावनो दे बे सानाव खर'खाय नुवाखै नैबे गुफुरा गुफुरा दावराय बायसा जायो खिन्थु माबा नं गैया आरो ना दावरायनि बायसा बरियालै बाबा इमप्रेस जाबाय आं आदा लाहानाव फैनानै पुरा दाउफोरखौ नुनानै आरो ना नङा होमबा नोंबोथ' दिनैसो नुदोंलै आंनि अननायाव होद आंनि अननायाव दिनैसो नुबाय नोङो ओंखाम जानोसै जोङो दे शुटिंआ बिराद लेट जाबायमोन मा दोङोथों जेबोआनो गैया जि गोथावखा बिलाथि दाउ बेदर लाब्रा जाबाय जों बयबो नै इथिंबो आंखौनो देखायबाय थानोसै दे नोंसोर ओंखारनो बायो माबा नै ओंखाम जाखांनानै नेक्स्ट दिना न'आवहाय थाबाय नालाय ओमफ्राय नायलाय जोंहा दुगुआ सिखारबाय जा मोजां जाबाय जोंहा दुगुआ लानो थाखाय मालायफोरनि बायसा टिक्लिक्लि टुक्लुक्लु फिसासा नङा आरोना बिराद लुथबथबखा नै सना नुबानो जा गोसोखाङो आं न'आव थांनो लुगैयो दाथ' आं फैबायना ओमफ्राय नै पुष्पानि बायदि आखाइखौ लाबाय थायो आरोना खावलायावहा जा उन्दुदो आंखौ बोरैबा नायलायलायदो आरो ओमफ्राय जा गोलोमो लदादाना लुथुबथुब जि गोलोमो आं गारबोनो बासै मार खुदुमो आङो खुदुमनो मोननानै इमान उन्दैखौ सोगाबलायलायो आं खुदुमनानै दाउदै एवबाय ओमफ्राय नैबेयावहाय जाहैबाय मेगि संबाय मेगि मेगि बे जाबाय दाउदै रुनाय जानो लुगैदों आङो आलु गोसा मेगि जानो लुगैदों बेखायनो संबाय नै न'आव हाबबोनानै जा दुगुआ उन्दुनानैसो दोङो नै उन्दुनानै दोङो दुगुआ उन्दुनानै दोङो न'आवहाय बिराद थान्दा जाबायना थुखैनायखाय दिनैयो पुरा मुजा जुथा गानहोजोबदों हनै दुग्लु इट्स बाय न'खाय बोरै उन्दुना दोङो दुग्लु ओमफ्राय जोंहा दिनै आबै फैदो दे आबैखौ देखोनालाय आबै सना बियो मै सना ओमफ्राय बै सासे आबै पाठसालानि बेनो दुन्दिया लादो ओंख्रिजोंनो देन्जारसो जा आबैनि सानैनिबो खामानि मावनाया देन्जार दै खिन्थु ओंखाम ओंख्रि संबाथाय 1 मिनिट 2 मिनिटावनो मोनखायो देन्जारसो पुरा स्पिड मेसिननि बायसा जोंहानि खानदानाव खिन्थु बुरैनाय मानसि गैया दे जाहा मामा बाबायासो बाङाय बुरिलांगासिनो खिन्थु जाहा आबैमोना नुवाखै सिख्ला आरो बेथ' बे बुरैनोनो रोङा बेनो बे आग्लाय बिलाइ माखा बानानैनो देहाया बोरैबा जादों नुबा खाबुगोनसो खिन्थु खानायाबो आंथ' नोंखौ गोदो नुवाखै बेखौथ' आं उन्दैनिफ्रायनो नुदोंना नै सांनिफ्रायनो जेनेबा गोसोआव थानाय एसेबां नुदों